गुड इभिनिं गासैनिसिमबो इउटुबनि फेमिलिफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायना लानाय जाबाय। नैबे भिडिअ गुसुं मोनसे भिडिअआ नोंसोरनो मोनसे इनफरमेसन होनो नामायदों फेसबुकनि थाखाय। नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। ओमफ्राय जायगाया खोमसि जाबाय, मोनायावसो बनायनाय जादों भिडिअखौ। ओमफ्राय नोंसोरनो मोनसे आपडेट होनानै होनि आरोना, माने जायफ्रानोखि फेसबुक सलायो नैबेबायदि अपसन फैगोन नोंसोरनाव फेसबुकआ माने नोंसोर स्क्रिनाव देखायनो हागोन। नोंसोर नायना ला बेबायदि गोजा नोंसोरनि फेसबुकआव बेबायदि गोजा जाना थादोंबा नोंसोरो माने सोरबाफोर गिनो हागौ आरोना, मा जाखो आंनि फेसबुकआ होननानै। नाथाय नोंसोर गिनो नाङा आरोना, माने फेसबुकआ बेबायदि गोजा जादोंबा माने बेवहाय नोंसोरखौ माने एकाउन्टखौ लिंकसो खालामनो थिनदों। बे फेसबुकआव नोंसोरनि भिडिअ अपसन फैदोंबा नोंसोरो बेवहाय नोंसोरनि गासै डिटेल्सखौ नोंसोरो माने बेवहाय होनानै ला, अब्लाना बे गोजा जानाया खारगोन आरो। ओमफ्राय नोङो माने बेवहाय नोंसोरो एकाउन्टखौ लिंक खालामनो हागोन। बेनि जुगिदि नोंसोर फेसबुकनिफ्राय माने आर्निंस खालामनो हासिगोन आरोना। बेयाव बेखौनो बुंनाय जादों आरो, माने बेयाव नोंसोरो नायनो हागोन इयर फेसबुक इज आर्निं मानि होनानै बिदि होखारो। ओमफ्राय नोंसोरो बे फेसबुकनिफ्राय माने आर्निं खालामनो हासिगोन आरो फेसबुकनिफ्राय। खिन्थु आंनिया बे चेनेलाव माने फेसबुकआव माने बेबायदि अपसन थाबाबो खिन्थु मनेटाइजेसनाव अन जायाखै। नाथाय एकाउन्टखौ माने लिंक खालामनो हाबाय आरोना। बे मोनसे अपसन फैग्रोदो, बेनि उनावहा जेब्लानाखि फेसबुकआव माने भिडिअ हगारबाय थागोन, माने फट' एगारबाय थागोन, अब्लानिया माने मनेटाइजेसना लासैनो हारसिंनो माने अन जागोन आरो। आंनिया बेयाव माने फेसबुक पेजावसो आं माने फट' एगारबाय थादों नालाय, ओंखायनो बेवहाय थाब जायासै आरो, नङाबा जासिगोन बे सिगाङावनो। ओमफ्राय बेबायदिनो फिसा फिसा आपडेटखौ आं बे इउटुब चेनेलाव होबाय थागोन। नोंथांमोना चेनेलाव फैदोंबा साबसक्राइब खालामना लाबा जाबाय आरो। ओमफ्राय बेफोरबायदि गोजा फैदोंबा नोंसोर गिनो नाङा। बेखौ नोंसोर माने इउटुबफोराव भिडिअ नायनानै माबोरै बेखौ फिलआप खालामनांगौ नोंसोर नायनानै बेखौ फिलआप खालामना लाबानो जाबाय आरो। एसेनोसै लोगोफोर, गुड नाइट गासैनिसिमबो।